Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ डिजिटल आपडेट इउटुब चेनेलाव बे समाव गासैखौबो गिबियाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दा बे समाव लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां लाना फैदों दा बे जाहैबाय लोगोफोर नोंथांमोननि गोदान साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों दे लोगोफोर SBI स्टेट बेंक अफ इन्डियानिफ्राय दा जोङो बारा गोबाव खालामा लोगोफोर अफिसियेल नटिसखौ नायगोन दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे जोबजासिम नायबानो जाबाय अब्लासो बुजिगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायनाय जाबाय दा बे जोंहा SBI निफ्राय फैनाय गोदान साख्रिया जाहैबाय लोगोफोर मा पस्टआव फैदों जोंहा जुनियर एसोसिएट्सनि आन्दाराव नोंथांमोना साख्रिखौहाय मावनो हागोन दे लोगोफोर दा बेनि अनलाइन एप्लाइ प्रसेसआहाय जोंहा सोलिगासिनो दङ दा बेनि अनलाइन लास्ट डेटआ लोगोफोर आगष्ट मासनि 27 तारिखआव जोबहैसिगोन दे लोगोफोर दा जोङो बारा गोबाव खालामा बे माखासे जोङो क्राइटेरियाफोरखौ नायगोन जोंहा फरायनाया बेसेबां नांगौ आरो नोंथांमोननियाहाय मा नोंथांमोना एलिजिबिलिटि जानांगोन बेखौ जों नायगोन लोगोफोर दा जोंहा लोगोफोर बेवहाय गुवाहाटि जन वाइसआव नायोबा नोंथांमोना आसामनिखौ नोंथांमोना मोनथाम लेंगुवेजजों नोंथांमोना मोनदों एसामिस बेंगलि बड' बे मोनथाम लेंगुवेजजों नोंथांमोना एग्जाम होनो हागोन एबा लिरनो हागोन दा नोंथांमोना बे मोनथाम लेंगुवेजखौ रोंथारनांगोन जाहैबाय दे लोगोफोर बेनिफ्राय जोंहा भेकेन्सियाहाय दङ जाहैबाय लोगोफोर STP फोराहाय बेवहाय बेसेबां दं जाहैबाय 39 था खथा दं दै लोगोफोर 29 जन खथा दङ ओमफ्राय दस्राफोराहाय जोंहा भेकेन्सिया गैखाया टटेल जोंहा आसामावहाय 39 था भेकेन्सि दं दे लोगोफोर दा नोंथांमोनाहाय बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय लोगोफोर नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानांगोन दा बेवहाय नोंथांमोनाहाय 20 बोसोर बैसोआ जाथारनांगोन 20 बोसोर बैसोनि खमा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा प्लास नोंथांमोना 28 बोसोर बैसोसिम एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय नैबावहाय माखासे एज रिलेक्सेसन होनाय दंखायो दा बेखौ नोंथांमोना प्लास खालामबानो जाबाय नोंथांमोना बेसेबांसिम एप्लाइ खालामनो हागोन अब्ला नोंथांमोना मोननो हागोन बेसेबां बैसोसिम एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय दानिया लोगोफोर फैदो जोंहा फरायनाया जोंना मेन नालाय लोगोफोर दा फरायनाया नोंथांमोननियाहाय जायखिजाया नोंथांमोना इउनिभार्सिटिनिफ्रायनो नोंथांमोना ग्रेजुवेट माने नोंथांमोना डिग्री पास जानाय मानो एप्लाइ खालामनो हागोन दे लोगोफोर बेवहाय जेबो डिप्ल'मा नोंथांमोनाव बेवहाय जेबो माबा बियाखै दे लोगोफोर नोंथांमोना मात्र जेनेरेल नोंथांमोनाहाय डिग्री गेजेट पास जाब्लानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरोखि ना लोगोफोर दा नोंथांमोननि एग्जामा मा टाइपनि जागोन लोगोफोर नोंथांमोननि एग्जामाहाय जाहैबाय लोगोफोर माखासे स्ट्राक्चार टाइपनि जागोन दे लोगोफोर दा बे एग्जामाहाय जाहैबाय लोगोफोर नोंथांमोननियाहाय मा साबजेक्टनिफ्राय फैगोन बेसेबां नाम्बार थागोन बबे साबजेक्टआव ओमफ्राय बेसेबां मिनिट नोंथांमोना टाइम मोनगोन एग्जाम होनो थाखाय बेखौ नोंथांमोना बेयाव नायना लाबानो जाबाय नै लोगोफोर बेवहाय नायदो दा बेवहाय नोंथांमोननि कुइसना जाहैबाय 190 था कुइसन थागोन ओमफ्राय नोंथांमोननि मार्क्सआ 200 नाम्बारनि जागोन ओमफ्राय 2 hours 40 minutes नोंथांमोना टाइम मोनगोन लोगोफोर एग्जामखौहाय होनो थाखाय देन लोगोफोर नोंथांमोना नैबेखौहाय नोजोर हो दा नोंथांमोना एग्जाम होयोब्ला नोंथांमोना रं एन्सार खालामना हरनो नाङा नोंथांमोना रं एन्सार खालामोब्ला नोंथांमोनाव 1/4 नेगेटिभ मार्किं दानगोन लोगोफोर माने नोंथांमोनाव मोनब्रै हायाब्ला नोंथाङा 1 नाम्बार दानजागोन जाहैबाय दे लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोना हायैखौ लिरनो नाङा हानायखौल' लिरबानो जाबाय दा बे नोंथांमोना एग्जामखौ होखांनानै आरो नोंथांमोनाव लकेल लेंगुवेज प्रफिशिएन्सि टेस्ट लाबोगोन दा बे लकेल लेंगुवेज प्रफिशिएन्सि टेस्टआवहाय लोगोफोर बेयावबो मार्क्स दङ दा साबजेक्टफोरा मानिफ्राय फैगोन नोंथांमोना बेखौ नायदोनै बेवहाय होखादों दा टटेल मार्क्सआ बेवहाय बेसेबांसोनि फैगोन बेयावबो दंखायो होखानाय बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय देन नोंथांमोननि लेंगुवेजआ नोंथांमोना एग्जामखौ मा लेंगुवेजजों होनो हागोन दा बेखौ आं दहाय नोंथांमोननो खिन्थाहरखादोंमोन सिगाङावनो आसामनियाहाय इंलिश हिन्दी एसामिस बेंगलि नोंथांमोना गोसोबायदि होनो हागोन होननानै दा बेखौ नोंथांमोना नायना लादो लोगोफोर स' लोगोफोर दानिया बेनिफ्राय नै नोंथांमोननि आसाम स्टेटनियाहाय लोगोफोर दा मा जायगायाव जागोन एग्जाम सेन्टाराहाय एग्जामखौहाय नोंथांमोना मा जायगायाव होनो हागोन डिब्रुगड़ गुवाहाटी दं जरहाट सिलचर तेजपुर लोगोफोर बे मोनबा एग्जाम सेन्टारावहाय नोंथांमोना एग्जामखौहाय होनो हागोन दे लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोननि अल इन्डिया साख्रियाहाय ओंखारदों टटेल 1538
1538 जन बेवहाय लांदां साख्रिनि मासि ओंखारना फैदों अल इन्डिया नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर देन लोगोफोर इनिफ्राय जोंहा प्रिलिमिनारि एग्जाम दंबावो दा बे प्रिलिमिनारि एग्जामाहाय बेसेबां मार्क्सनि जागोन जाहैबाय 100 मार्क्सनि जागोन साबजेक्टफोरखौ नायना लादो ओमफ्राय 1 आवर नोंथांमोना टाइम लोगोफोर बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय लोगोफोर आङो पिडिएफ फाइलखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव फिन खालामना होनानै दोनगोन दै लोगोफोर नोंथांनाव बेयाव थांनानै डाइरेक्टहाय नायनानै लाहैबानो जाबाय लोगोफोर दानिया लोगोफोर नोंथांमोननि अनलाइन एप्लाइ खालामनायावहाय एप्लिकेसन फिस बे दङ दै लोगोफोरनो एससि एसटि पिडब्लिउडि एक्स सार्भिसमेन बिथांमोनाहाय खायसेबो फैसा होआलासे नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन बाट लोगोफोर नोंथांमोनाहाय अबिसि केन्डिडेट्सफोर नोंथांमोना अबिसि केटेगरियाव गोग्लैयोब्ला नोंथांमोना 750 रुपिस फैसा नोंथांमोना दाननांगोन जाहैबाय दे लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामोब्ला दा बेनो लोगोफोर दिनैनि टेस्ट आपडेट्सआवहाय नोंथांमोना जायफ्रा एलिजिबिलिटि क्राइटेरिया गोरोबनाय ओरैनो नोंथांमोना जेनेरेल नोंथांमोना डिग्री पास जाब्लानोथ' एप्लाइ खालामनो हायो नालाय लोगोफोर नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो जाबाय लोगोफोर जोबोद मोजां लोगोफोर बेंकनि साख्रि नालाय लोगोफोर स्टेट बेंकनि आन्दारावहाय नोंथांमोना मावनो मोनगोन जुनियर एस'सियेट हिसाबै नोंथांमोना खामानिखौ मावनो मोनगोन लोगोफोर साख्रिखौ मोनगोन दा बेनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनायदो आरो नोंथांमोना दासिमबो गोबाङानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै लोगोफोर आंनि रिक्वेस्ट खालामहरसेयावबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय लोगोफोर थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल